हांगोमोद बरला बरथा जादोंलै गाइस आंनाव जाय हक बेफोरखौ बाद होदो दिनैनि भिडिअ'आव नैबे दिनै 54+ सय गासै 60टा बियाब कनस्टिटुएन्सि जानो थांगासिनो दं बिनि सायाव मोजाङै सावरायनाय जागोन जे बेवहाय एसटि नन एसटि माबादि रिजार्भ सिट थागोन जोंनि थाखाय माबादि इनफ्लुएन्शियेल आरो फिथाइ गोनां जाहैगोन बियो बेखौ दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों सावरायगोन गिबियावनो नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे भिडिअ'आव बरायहरनाय जाबाय। हेलो एवरीवन वन्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनै गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथार बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बाथ्राया जाहैबाय साननो गोनां बाथ्रा 60टा कनस्टिटुएन्सि 54 दाजाब 6 बियाब दानो थांगासिनो दं। मेन खोथा साननांगौ खोथाया बेल' 60टा जुदि जायोब्लाबो एसटि रिजार्भेसन सिटआ मोनबेसे थागोन एसटि रिजार्भेसन सिटखौ बारायगोन ना बाराया आरो बेवहाय जुदि मामानि खोथाजों थांनानै बे बिजाबखौ दाफुंनो थांदोंबा डेलिमिटेसन ड्राफ्टखौ बेवहाय माखासे नन ट्राइबेल सुबुंफोरनि खथाया एसे बुरजायै थानो हागौ अब्ला दिनै मामानि थांखिया जाफुंहैनो हागौ। मामानि थांखिया जाहैबाय बे जेरैखि जाया गावसोर बिटिसिखौ कब्जा खालामनानै जोंखौ आथिं सिङाव दोननाय। दा अब्ला जुदि दिनै रिजार्भ सिट थासेयावबो मामाया बिसिम आवगायबोनो हादोंब्ला बिटिसिआव नैबे आनरिजार्भ नन ट्राइबेलफोरनि जेनाखि सिटआ जुदि एसे बुरजा बांबावोब्ला अब्ला जोंनि बे एसटि रिजार्भ खथायावथ' जोङो थासेयावबो दिनै बिथांमोना जायगा आवग्रिनो हादोंब्ला दिनै एसटि रिजार्भ खथा थासेयावबो जुदि नन ट्राइबेल बिथांमोननि खथाया बुरजा जायोबा बेवहाय बिसोरो साग्लोबफैनो बिराद इजि जागोन। बेखायनो बे बुस्थुखौ जोङो जोबोद साननो गोनां जायो बेसेबां थागोन ट्राइबेलफोरनि सिटआलाय बावहाय एसटि रिजार्भ सिटआ। दा बेयावनो मोनसे खोथाखौ आङो बुंनो लुगैदों प्रमद बर' सारखौ आर'ज दिनै नोंथाङा सुइजारलेण्डआव थांनांला बेयावनो सुइजारलेण्ड बानायनो होनबाय। दा बाथ्राया साननो गोनां बाथ्रा जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे खोथाखौ नोंथां साराबो नोजोर होनो गोनां सफैबाय। बेफोरबादि लोगो लालायनायनि खेथ्रआव नोंगौ नोंनाया गभर्नमेन्टफोरजों आसाम गभर्नमेन्टजों लोगो लानायाव आंहा जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय लोगो लानायनि सोलायै सानफा एफा बोख्ल' जाबाय थायोब्ला बेवहायसो जों बर' रायजो राजाफ्रा आरो ट्राइबेलफ्रा जोबोद लस दं। बेखौ प्रमद बर' सारा साननो गोनां बाथ्रा। दिनैनि बे भिडिअ'आ সেই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা মই আপোনাক ৰিকুৱেষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ আপুনি এই ট্ৰাইবেলত যিটো ৰিজাৰ্ভেশ্যন চিট আছে সেইটো অবজাৰ্ভ কৰিব লগা আছে আৰু যিটো মানে আমাৰ 6 শিডিউলত প্ৰভিজনছ আছে ইয়াত আমাৰ যিমান ইণ্টাৰেষ্ট আছে এইটো 1% खम হ'ব नालागे डिलीट হ'ব नालागे। नोंथाङा बेखौ नोजोर होनो गोनां गुबुनजों एक्सचेन्ज अफ आइडियास लोगो लालायनानै बबेखौबा फेहेरनो नाजानायाव आंहा बुंनांगौ गैया। नाथाय जोंनि थाखानाय बुस्थुफ्रा जे ट्राइबेलफोरनि आरो बे 6 शिडिउलनि जोंनि इन्ट्रेस्ट बे प्रभिजन बेफोर मालाबाबो खम जानो मोना बेनोसै। स' नोंथांमोना मा सानदों जोबनायाव कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। बिआरबि बड' कमेन्ट इउटुब चेनेलनि अनार बिथां बुद्धिराम ब्रह्म बिथांनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिल्ला क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय क्रिपेस बिथां आदाया माखासे खेंफोरथि होदों बेखौ नोंथांमोन बयबो नुखाबाय। दा क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय बुवाखै जों बेबायदि खामानि मावाखै होननानै बुंनायखौ नोंथांमोना खोनाबाय। फारसेथिं एक्सरे रिपर्ट लानानै बुद्धिराम ब्रह्म बिथां इउटुबारा खोन्थागासिनो दं जे बेसिनाव रिपर्टारफोर सोंबाबो बिथाङा गावनि चेनेलजों बुंगासिनो दङ आरो नैबेहाय निउस माखासे पर्टेलफोरनि गेजेरजों क्रिपेस आदामोना खोन्थागासिनो दं बिथाङा 7 जन नारि केलेंकारि दङ गन्डगल दङ बेबादि होननानै एलिगेसन लाबोदों। दा बिथांखौ
बिथाङा बुद्धिराम ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे खोथा बुंनायनि थाखाय बिथांखौ एटेक खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो होनदों आरो बिथां बुजानाया एक्सरे रिपर्टबो खिथादों। दा जों बेबादि मिडिया बाय मिडिया बादिनांलायबाय थानानैल' जाया, मोनसे कनक्लुजनाव फैनांगौ। बियो मोनसे जास्टिसआव ओरै आफाद हिसाबै आरो नैबे बिथाङा बेक्तिगत सासे इउटुबार हिसाबै दा बेफोर मोनसे कनक्लुजनाव फैनांगौ। मोजां लेभेलाव मिलायलायनानै ज' जास्टिस जानांगौ। आंनि हास्थायनाया बे आरो बखिलायहरबाय थानानै इनसाल्ट होलायबाय थानानै सलुसनाव फैया बियो। बिथाङा जुदि समाज बेरेखा आयेन बिरुद्धि हाबा मावमारदोंब्ला बुद्धिराम ब्रह्म बिथांनियावबो जास्टिस थागोन आरो सिगाङावबो जास्टिस जाखांबाय होननानै बिथांमोना होनदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बुदोंब्ला, बुमारथारदोंब्ला, बिथाङाथ' एक्सरे रिपर्ट खिथाबाय आरो माखासे भिडिअ क्लिप्स नुनो मोनबाय। दा बिनि थाखाय जास्टिसआ मा बेखौ जों रायजो राजाफ्रा बयबो लुबैयो। भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ अल।